साइज दं दा ना दं दे साइज दं हेन्डसामथार नांगौ गोसथोनाय दं नायगोन गैया दं खोमा होबाय दे थ' हेल' लोगोफोर आं दिनै फिन खनसे नुजाफैफिनबावबाय डिएन ब्लग नोंथांखौबो आङो आंनि गोसो गोरबोजों रोजा रोजा साबायखर बावहरबाय मानो होनब्ला नोङो आंनि चेनेलखौ माने बुंना होनानै आरोना जोबोर मोजां खामानि माने आंखौ 1K साबस्क्राइबार आंनो 1K साबस्क्राइबार होफैबाय बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंखौ रोजा रोजा साबायखर आरो एक्सट्रा इउटुबार नोंथांनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आरो एक्सट्रा इउटुबार फेमिलिनिफ्राय फैनाय गासैबो आंनि भिउआर आरो साबस्क्राइबार नोंथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय आरो डिएन सालखे नोंथांनिफ्राय फैनाय माने डिएन ब्लगनिफ्राय फैनाय गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै इन्टारेस्ट मोनदों होननानै आं आसा खालामो आरो आङो दा माने दिनैथ' जोबोर इन्टारेस्ट आरो आंना मार इन्टारेस्ट गाइस दिनैनिसिबां आरो इन्टारेस्ट माने जायाखैमोन आरोना इउटुबाव फैनायनिफ्राय माने माला 1K जागोन माला मागोन जाबाय थायोमोन आरोना ओमफ्राय दिनै खिन्थु आङो 1K साबस्क्राइबार नोंसोरनिफ्राय मोननानै आं जोबोर हेपि आरोना ओमफ्राय दा आङो बांसिनानो बे चेनेलाव मिउजिक लाबोगोन आरोना बेयाव आं ओमफ्राय दायो आङो जोंनि गामिनि खाथिनि सकआवनो दङ ओमफ्राय बे सकआवनो आङो मोनसे फिसा मिउजिक लाबोगोन आरोना लोगोफोर खिन्थु खाथिनिनो सक दै ओमफ्राय आंखौ सिनायजोबखायो गासैबो ओमफ्राय बिदिनो मिउजिसियान होनना मोनथिया आरोना मिउजिसियान होनना मिनथिया आं बिसोरनो देखायगोन आरोना मिउजिकखौथ' लोगोफोर नोंथांमोना मिउजिकखौ नायलांबाय थादो आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना आंखौ बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आं आसा खालामो ओमफ्राय दा मिउजिकखौ नायलांग्रोदो माबायदि होननानै मिउजिकखौ जुदि मोजां मोनोब्ला नायनानै लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो शेयार खालामदो आरोना आंखौ बिदिनो सापर्ट खालामबाय था थ' गाइस आं बे सकआवनो दंमोन आरोना बे सकआ जोंनि गामिनिनो खाथिनिखा आरोना बे सकआ ओमफ्राय आं बैसोरनो मिउजिक देखायगोन आरोना आं थारमाने बिसोरो मिउजिसियान होननानै मोनथिया आरोना गाइस ओमफ्राय आं बिसोरनो दा मिउजिकखौ देखायनो आखायाव लाबाय आरोना थ' गाइस बेनो होगोन आं फैसाखौ 500 थाखा फैसा बेखौ होगोन बेनो फैसा दहाय आंनो बेखौ फैसाखौ बै दखानियाव हरदो दा बे सोलिगोन ना सोलिया आङो खिन्थु सोलिगोन लागोन होननानै हरदो दै दाना माथो बिदिनो सोलिखायो सोलिया इया सोलियो होननानै हरबायब्रा बेखौनो लाजोबगोन नोंसोर सोलिखाया नायो सेस ओरैनो दैयाव थांना बे आखरजों लिरलाबायदे माबाया सोलिगासिनो बियो सोलिबाय थागोन होननानै बुंबायब्रा सोलिगोन होनना बुंबाय Kalau mana? Ini baru dia kau. Siapa tu ni baru dia? Sili mana you? Hai, đại cái cô làm gì? Makan dulu. Xong chưa? Nướng xong nó đi. Sili mày đi los kamar lagi kan? Mana hazar sih mama tu hazar tu mana? 1500 bin berani kang skor pada hari ini. Sili kan mana? Ibar sili dah sili ya. Sili dah sili ibar. Kita nak orang ni. Nunggu ibar baby sih. Ya? Sili dah sili ibar. Sili. Kalau betul lain lagi. Ini sih. Sili kan ni lah. Ini tu apa tu pilih? Naik. Ini milih lah. Mandi, gue recap. Gue kamu tu punya tu na. Dekha में hero pocket में देखा मैं hero pocket में तो hero है ना Nunggu nunggu sih ya itu bila hangkar dah kita semudar sauran jiu naik na उसका Sili kan bayar orang dah nilai Ring gua nggak sih ring gua hanya mulai berbulan lagi kan na mulai dah naik nanti mari mundur naik nanti nanti pun dah nilai lari sini deh bisa gue jatuh kune nanti mari mundur mari mundur jatuh kune nanti nanti na
ओमफ्राय मोजां नांदोंबा आंनि भिउवारफोरनो माबा मोनसे बुं आरोना मारै नांदों नोङो फार्स्ट टाइम ना सेकेन्ड टाइम बिदि मिउजिक नुनाया आं दिनैसो फार्स्ट टाइम मिउजिक नुनाया बबेनिफ्राय सोलोंनाय आं बेखौ मिथिया बयबो नायबानो जाबाय दायो सिरि सिरियैनो फोरोंलांगोन आं मिउजिकखौ नोंसोरनो फोरोंना फोरोंदे आंनो उनाव फोरोंगोन नोंसोरनो थ' फाइनालि लोगोफ्राथ' माबाखौ नायबायानोखा मिउजिकखौ नायबायानोखा ओमफ्राय मिउजिकखौ नायनानै माबायदि मोनखोथाय ओमफ्राय केमेरा हमनायफोराबो माबायदि जाखो आं दा मिथिला दायो चेक खालामबासो मिथिसिगोन आरोना खिन्थु बे मिउजिकखौ जायखिजाया पाब्लिकनि सिगाङावनो देखायजायो आरोना देखायनो हायो जायखिजाया जेरावखि थाया मानो नों देखायनो हागोन आरो बे मिउजिकखौ ओमफ्राय थ' आं आसा खालामो आरोना लोगोफोरा जेनेबा बे मिउजिकखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनदों होननानै ओमफ्राय जेनेबा दा आरो खनसे बुंबावबाय आङो जेन फेमिलिनिफ्राय फैनाय गासैबो लोगो नोंथांखौ आङो आंनि इउटुब चेनेलाव मस्ट वेलकाम ओमफ्राय आंनि गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ रोजा साबायखर आसा खालामो उनफोरावबो आंखौ बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै ओमफ्राय आरोबाव एक्सट्रा इउटुबारनिफ्रायबो फैनाय आरोना एक्सट्रा इउटुबार बिथांनिसिमबो रोजा साबायखर ओमफ्राय एक्सट्रा इउटुबारनिफ्राय फैनाय गासैबो जेनेबा साबसक्राइबार आंनि लोगोफोर बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोजों रोजा साबायखर ओमफ्राय आसा खालामो दिनैनि मिउजिकखौ नोंथांमोना मोजां मोनदों होननानै आं आसा खालामबाय जुदि मोजां मोनाखैब्लाथ' मोजां मोनाखिसै आं मा बुंबावनो ओमफ्राय आं सानो आरोना मोजां मोनदों होननानै ओमफ्राय कमेन्ट खालामदो शेयार खालामदो ओमफ्राय आं आरो मा बुंबावनो बेखिनियावनो फोजोबबाय दिनैनि भिडिअ बुंनायखौबो आरो मिउजिकखौबो दहायनो फोजोबखाबाय थ' थेंक इउ फर वाचिं आंनि इउटुब चेनेलखौ नोंथांमोना 1K लाबोना होबाय आरोना नोंसोरनि सापर्टआवसो आंना आरो आं हारसिं देखायबाय थानाय मा जानाय नङा होमबा नोंसोर जुदि नायाब्ला नोंसोर जुदि हेल्प खालामाबाथ' जेबो जायाना नङा होमबा थ' थेंक इउ थ' बाय थेंक इउ फर वाचिं